खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 7 अक्ट'बर समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोनि साननाय हनायफ्रा फेलें थांगोन, असान्थियैनो साना बारलांगोन। वृष राशि। गोजान लामा दावबायनो खाबु मोनगोन, गोसोआ जोबोरैनो गोजोननाय मोनगोन। मिथुन राशि। नखरनि हाबाफारियाव बाहागो लाफानो हागोन, गोजोन खुसिनि सान जागोन। कर्कट राशि। नोंथांनि गथ'आ गाज्रि हाबा मावफ्लांगोन, गथ'खौ लाना जिंगासिनांगोन। सिंह राशि। ओनसोलाव माबा मोनसे खामानिनि बिबाना मोननो हागोन, नखराव खुसि फैगोन। कन्या राशि। गोनांथार खामानिखौ मावनो गोबां गोहो बोलोनि गोनांथि जागोन, खामानिफ्रा जाफुंसारगोन। तुला राशि। गावनि गोसोआव साननाय बाथ्राखौ गुबुननि सिगाङाव बुंथिना लानो हानाय नङा, गोसोआ उसुखुथु जागोन। वृश्चिक राशि। समाजनि मोजां हाबा मावनो हागोन, बयजोंबो मान होजागोन। धनु राशि। नंखाय बाथ्रानि थाखाय गुबुना नोंथांखौ बदनाम खालामगोन, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। मकर राशि। लुबैना थानाय मुवा बेसादखौ मोनफुंगोन, रंजा खुसिनि सान जागोन। कुम्भ राशि। आसा खालामना थानाय सिमाङा जाफुंगोन, गोसोआ रंजाखांगोन। मीन राशि। देहायाव जानाय बेमार आजारफ्रा गालांगोन, सावस्रिया जौगागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि, फ्रि एसुर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभाइलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।